साननैसो सिगाङाव जोंनि सासे बर'निनो जायखौ इन्टेलेक्चुवेल होननानै सानना लानाय जायो बुंनानै लानाय जायो बेबायदि बिथाङा जोंनि बिटिआरनि चिफनि सायाव जिखिनि गाज्रि राव बाहायनानै जिखिनि बिबुंथि लाखिदों बाथ्रा बुंदों बिनि सायाव जाहैबाय अमरस ब्रह्म होननाय सासे व्यक्ति बिथाङा बर'निनो इन्टेलेक्चुवेल होननानै जों बुंनांगोन खारन रिटायार्ड सासे BEEO बिथांनि जि खुगानिफ्राय जिखिनि बाथ्रा ओंखारदों बेयो जोबोद नेहाथ जायखौ जोङो बर'नि इन्टेलेक्चुवेल होननानै सानना लानाय जायो लेखा गोरों होननानै आरो बिथांबायदि मानसिया बिटिआरनि सासे चिफखौ जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेयो साधारन सासे लावखार गथ'फोरनि बुंनाय बायदि लावखार गथ'फोरा जेरै फोथाराव नांलायलायो बेबायदि बाथ्रा बुंनाय मोनदों आरो बेनिखायनो बिथांनि बेखिनि बाथ्रा बुंनायनि थाखाय जोङो निन्दा खालामदों खारन बिथांबायदि मानसिनिफ्राय सासे बिटिआरनि चिफनि सायाव जेरैबायदि बाथ्रा बुंदों बियो मानसि समाजनि थाखाय गनायजाथाव नङा खारन जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'खौ इडियट शब्दजों बिथाङा सोंखारिदों आरो बेयो जोंनि थाखाय मुगैथाव खारन इडियट होननानै बुङोब्ला जाय जाम्बा जेबो रोङा जायखौ जों सानना लानाय जायो आरो बेबादि व्यक्ति होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव जोंनि प्रमद बर'आ जे मोनसे बिटिआर सुक्ति खालामदों बेनि मोनसेबो आखलखौ बिथाङा बुजियाखै जानो हागौ रोङा होननानै बुंदों नाथाय जोंनि फोथायनाय जोंनि मिथिनायाव बिथाङा गावनि सिन्ताधाराजों गाव हारसिङै खालामाखै जेराव जोंनि मोनथाम मोनब्रै आफादजों जयै बे बिटिआर सुक्तिखौ खालामनाय जादों आरो बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफानि सायाव बिथाङा क्लियार मोनसे गियान दङ आरो बेनिखायनो बे सुक्तिखौ साइन खालामनाय जादों आरो बे हिसाबै बिथांखौ इडियट शब्दजों बुंनाया बिथांनि थाखाय मोजां जायाखै नाथाय इडियट शब्दया सोरनाव बाहायजायो होनना बुंब्ला जों बुंनांगोन हाग्रामानि बेलायाव बिटिसि सुक्तिनि समावहाय खारन बिटिसि शब्दनिफ्राय आरम्भ खालामनानै मोनसेबो सोदोबखौ मोनसेबो आयदानि सायावहा हाग्रामायासो गियान गैयामोन खारन हाग्रामानि बे समाव हाग्रामाया बिटिसिखौ मेगन मिसिबनानै सुयैल' होदों जोंनि मिन्थिनायाव जों नुनायाव खारन बिथाङासो इडियट खारन बिटिसिनि गासै आयदानि सायाव गासै सुक्तिनि सायाव गुबुनासो बेखौ सुजुथायनाय जादों जोंनिनो गोरों गोराफोरा बेखौ सुजुथायनाय जादों नाथाय बेयावहाय BLTनि चेयारमेन हिसाबै हाग्रामायासो सुयैल' होदों आरो बे हिसाबै हाग्रामाखौसो दिनै जों बुंनांगोन इडियट गतिके प्रमद बर'आ इडियट नङा प्रमद बर'आ जि बिटिआर सुक्ति खालामदों बे सुक्तिनि दारा जोंनि ओनसोलाव अनेक जौगाथायनि दङ जों जायखौ लानानै मास्टार रेस दानो सानदों बे मास्टार रेसआ गुबुन मोनसे मुवा नङा जोंनि समाजाव जोंनि ओनसोलाव जिखिनि जौगाथायनि खामानि थागोन जोंनि हारिनि जिखिनि राव थुनलाइ हारिमुवा जौगागोन जों बेखौनो मास्टार रेस होननानै बुङो आरो बेखिनि जौगानायनि थाखाय जिखिनि गोनांथि बियो दिनै बिटिआर सुक्तियाव दङ इउनिभारसिटि दं एभेलेबल इन्जिनियारिं कलेज दङ बेयावहाय मेडिकेल कलेज दङ बेयावहाय अनेक जोंनि जौगाथायनि अनुष्ठान प्रतिष्ठान बेयाव दङ आरो बे हिसाबै बे बिटिआर सुक्तिया बोरैहाय इडियट जानो हागौ बिटिआर सुक्तिकारिया बोरै इडियट जानो हागौ बेनिखायनो बिथांनि जिखिनि बुंनाय बे शब्दखौ जोङो मुगैदों आरो खारन बिटिआर जितु जोंनि चिफनि सायाव जाय बिथाङा बुंदों बिथाङा एक्सुवेलि आं नैबे प्रेस मिटनि गेजेरावसो बिथांखौ नुनो हादों बिनि सिगाङाव बिथाङा बबे हाग्रायाव दंमोनथाय बर' हारिनि बेसेबां अनफावरि जानानै बोरै नुजानानै दिनै बिटिआर सुक्तिकारि प्रमद बर' बिथांखौ इडियट शब्द बाहायफैदों बेखौ जों सोमोनांदों मालानिफ्राय बबेनिफ्राय ओंखारजाफैखो जों बिथांखौसो बुंनांगोन दिनैनि दिनाव बिथाङा लेखा फरा फरायबाय गोरों जाबाय साख्रि मावबाय बिसि फिसा आरामसे खुंखांनायनि उनाव रिटायार जानायनि उनावसो दिनै बे हारि अनफावरि जाफैदों बिथाङा सासे सेल्फिश बिथाङा हारि दानायनि बिथाङाव माबा गैया खारन जि समाव हारिनि खामानि मावनांगौ बे समाव बिथाङा बबेबा हाग्रायाव दंखोमायोमोन जानो हागौ दिनैसो बिथाङा नुजाफैदों आरो बेखौ जोंनि राजखान्थि जितु हेंथा सिन्ताधाराजोंसो बुंदों होननानै जों सानना लानो हायो खारन बिथाङा खुनु बेयाव सैथ'था गैया बिथाङा राजखान्थिनि सार्थखौ नायनानै प्रमद बर'खौ इडियट शब्दजों बाहायनाय जादों आरो बे जोंनि थाखाय बिराद मुगैथाव जादों खारन सासे बिटिआर सुक्तिकारिनि सायाव बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों
बिथाङा गोजानाव थानानै बेखिनि बाथ्राया मोजां जायाखै बेनिखायनो आं खावलायदों बिथांखौ दा बेखिनि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा जाहाथे अराय गोजानाव थायो अमर सिंह ब्रह्मखौ आं बुंनो सानो बिथाङा एक्सुवेलि माने सुक्तिनि सायावहा जेबो नलेज गैया बिथाङा राजनितिक सार्थखौ हासिल खालामनो थाखाय प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टआव जिखिनि बाथ्रा बुंदों बेखिनि बाथ्रानिफ्राय जों मिथिनो हायो बिथाङा सासे जोलैनि हांगार बिथाङा गावनि सार्थखौल' आदाय खालामनो थाखाय नंनाय नङि जिखिनि बाथ्रा बुंदों बेयो जोंनि हारिखौनो गोनो गोथाव खोलैनाय जादों आरो बेनिफ्राय बिथांखौ जोंनि रायजो राजाफोरा सिनायनाया मोजां बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों बेजोंहा बर' जातिया लाब जाया बर' जातिया लस जागोन आरो बेखिनि बाथ्रा बुंनानै बिथाङा बर' हारिखौ जेरैबायदि मिसलिड खालामनो नागिरदों बेखिनि आखला बे बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे आखल आरो बेबायदि मानसिखौ दिनै बर' समाजा सिनायनाया मोजां आरो दिनै बुंनांगोन प्रमद बर'खौ इडियट होनदों बे इडियट शब्दजों माखौ फोरमायनो नागिरदों दिनै जोंनि नुनायाव थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि दिनाव जोंनि ओनसोलाव बिटिसि सुक्ति खालामदों बर'फोरा बिटिसि सालायदों बर'फोरा नाथाय बे ओनसोलाव सानसेबो सान्ति गैयामोन कुनु बिटिसि ओनसोलाव जायफोरा माने दङ बिथांमोना सानसेबो बिटिसिखौ आंनि होननानै बुंना लानो हायाखैमोन बर' सोदोबजों बिथांमोना जोंनि गेजेराव मोनसे गोजान जानानै दंमोन नाथाय प्रमद बर'आ बिटिआर सुक्ति खालामनायनि उननिफ्राय दिनै जोंनि ओनसोलाव कुनु बर' सोदोब गैया बे ओनसोलाव थानाय जेसेबां सुबुंफोर दङ माहारिफोर दं गासिबो खौसेयै दिनै बिटिआरनि मोजांखौ सिन्था खालामदों आरो बेनिफ्राय जों बुंनो हायो प्रमद बर'आनो जोंनि ओनसोलाव मोजां मोनसे सान्तिखौ लाबोनो हादों बे गथे बिथांखौ बोरैहाय इडियट होननानै बुंनो नागिरखो बियो हाग्रामानि दिनावसो माने बेबायदि असान्तिया जादोंमोन बे गथिखे बिथाङा प्रमद बर'खौ इडियट बुंनो हानायनि कुनु नैतिक अधिकार गैया आरो बिथांनि बे बुंनायजों जोंनि ओनसोलाव जेबो खहा जाया नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएओ एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360